जों माबायदि सोलिनानै दङ माबायदि नासोर जादों गादब जादों सोबख' जादों बिथाङा बेफोर बाथ्राखौ गासिबो मिथिजोबो दुखु फैखाङो जोङो जों जिथुनाखि खालामजानाय बे बाथ्राफोरखौ गोसोखाङोब्ला दासिमबो बुंबाय थायो बिथाङा गाज्रि राव जों थारमाने मोनब्रैल' बे क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरियावल' बर'फोर दं होनब्ला जों बर' नंला नामा सनितपुरनि जानानै बे बालिपारा हालामनि गासै बर' रायजो राजानि जानानै आं खुलुमनाय अननायखौ जासिबाय बे समाव जिहेतु बिटिआर एकर्डनि गेजेरजों 3.1 जितु दफा दङ क्ल'ज दं बे दफानि गेजेरजों जिहेतु दाखालि बावै आसामनि केबिनेटआव डिसिसन लानानै 41था गामिखौ सोबाय बेनिनो जोंनि बालिपारा हालामाव जोंनि बालिपारा आन्चलिकआव गंनै गिदिर गामिया हाबबाय बावहाय जों गोजोनदों आरो जों आसा खालामदों थाबैनो जोंनि बे थालांनाय माखासे जितु गामि बेफोर गासैबो सोसनजागोन आरो आं खोनानानै रंजाबावदों उइदिन फेब्रुवारिनि फैबाय थानाय दाननि अक्ट'बरनि 13 बा 15नि गेजेराव आरोबाव 21थासो गामि हाबबावगोन बेवहाय केबिनेटआव रायखांनाय दङ मोनसे बिसोरो डिसिसन लाखादों बेनिखायनो मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो आं बे समाव जोंनि बे हालामनि जानानै गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनायखौ जासिबाय जोङो दिनै गोजोनदों बे एकर्डनि गेजेरजों जोंहाथे माबा मोनसे मिजिङा जाफुंसिगोन बेनि सिगां जों बावहाय बेसेबांबा बोसोर सिगां जों संसार जाबोदों रायजो जाबोदों गय बिफांफोरा बावहाय थांखिनि जालांबाय 60 बोसोरनि बारलांबाय दिनै जोङो बे हाजो सेराव रायजो जानानै ना पन्चायतनिनो बेबस्था दङ ना सरकारनिनो माबा सुबिदा दङ ना लामा दालां बेफोरनो बानाय जादों जों मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो डिप्राइभ जानानै दङमोन किन्तु जोंहा दा मोनसे मिजिं फैबाय लामा फैबाय राहा फैबाय जे नैबे दफानि गेजेरजों बिटिआर एकर्डनि गेजेरजों निश्चय जोंनि गामिफोराबो बिटिआरआव जोङो थानो मोनसिगोन बिटिआरजों लिरनो मोनसिगोन जोङो 100% जोंहा फोथायनाय दङ जों गोजोननाय दङ आरो थाबैनो जोङो हाबनायखौ जों लुबैयो जों गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों जों नेनानै दिनै गोदै फिथाइखौ मोनजानायनि लामायाव सफैबाय बिटिआरनि सागानगिरि बिथां प्रमद बर' आरो जे आथिखालनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गोबिन्द बसुमतारिनिसिम मा खावलायनो गोनां दं बिथांमोनखौ आङो जोंनि बे सनितपुरनि जानानै जोंनि बालिपारा हालामनि जानानै आं बेखौनो खावलायगोन बिथांमोना जिहेतु मोजां थांखि लानानै बिटिआर सोसननायनि खामानिखौ मावदों बेनिखायनो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आं बे समाव खावलायगोन आरो मानगोनां आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौबो आं खावलायगोन जिहेतु जोंनि मिजिङा दाबो जाफुंजोबाखै एसेल' जादों दा बे गासै मिजिंखौ 100% जाफुंनायाव जेन खामानि मावगोन जोंनि गेजेरावबो बिटिआरखौ मोनहोफुंफैगोन आरो जोंनि दुखु सुखुखौ शेयार बुजिनानै जेन गासै दुखुखौ जेन सुखुआव माने सोलायहोगोन बेखौ जों मिजिंथिदों खुलुमबाय बड'लेण्ड रादाबनिसिम जितु बिथांमोना जों फैनानै जोंनि बे हालामाव फैनानै जोंनि दुखु सुखुजों बाहागो लाफैनो फैनायखौ जों बहुत थेंक्स होदों जों बरायदों जिहेतु जोंनि जितुनिखि जानाय एकर्ड बे एकर्डआ निश्चय जोंनो गोदान बोलो लाबोगोन आरो जों नुबाय जितुनिखि जोंनि बे प्रमद बर' सारनि जितुनिखि सागान होनानै जितु लाबोनाय बेखौ गुबुना जायखि बुंलाङा किन्तु जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो बे मोजांखौ जोङो साननानैनो दिनैसिम जों वेलकाम खालामबाय थादों बरायदों आरो जोंहा फोथायनाय दं बिथांनि सायाव बिथाङा जोंजों दुखु सुखुनि जितुनिखि सिगांनिफ्रायबो जोंजों बाहागो लाफानायमोन बेनिखायनो दासिमबो बिथांनि गोरबोआव दङ जों माबायदि सोलिनानै दङ माबायदि नासोर जादों गादब जादों सोबख' जादों बिथाङा बेफोर बाथ्राखौ गासिबो मिथिजोबो दुखु फैखाङो जों जिथुनाखि खालामजानाय बे बाथ्राफोरखौ गोसोखाङोब्ला जा हक जितुनिखि जोंनि दा एकर्डआव गोदानै सोसनजानाय 41आ जितुनिखि भिलेजआ सोसनजादों बे निश्चय जोंनि थाखाय गोजोननाय लाबोदों आरो बेनि दारैनो जोङो मिथिनो मोनदों जे जोंनियाबो जे सानसे जाफुंगोन आरो जाफुंनायाव लामायाव फैदों जों बेखौ आसा खालामदों जों फोथायनाय दङ ना फोथायनाय 100% जोंहा फोथायनाय दं जुदि जोंखौ बै सिगांनि हाग्रामा महिलारिया जोंखौ जुदि मोजां
साननाय दंमोनब्ला जोंनि प्रति अननाय दंमोनब्ला बर'नि प्रति जोंहा थै दंमोनब्ला जोंखौ मानो दा नेवसिबाय थानांगौ दासिमबो बुंबाय थायो बिथाङा गाज्रि राव जों थारमाने मोनब्रैल' बे क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरियावल' बर'फोर दं होनब्ला जों बर' नंला नामा जों दुखु मोनदों बिथांनि जिथुनिखि खामानिखौ खिन्थु जिथुनिखि प्रमद बर' सारा जोंनि थाखाय सानदों जोंनि जाथिनि बर' जाथिनि सेन्टिमेन्टआ बिथांनाव गोबां दं जोंहा दिपेन बर' सारनावबो बेबायदि गोसो गोरबोजों जोंनि बे सानजाबासि रायजोनि थाखाय अननाय दं बे अननाया जाहाथे जोंनि जाफुंगोन जों मिजिं खालामो आरो जों थाबैनो फैबाय थानाय बिटिआरनि इलेक्सन बेयाव जाहाथे जोंबो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनो हायो जों बेखौसो नेनानै थादों आरो जिथुनिखि दा फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 नि जिथुनिखि हानि मोनथाय बेखौ गोख्रै मावनो थाखाय सिगाङाव जेरै जोंहा चिफ सारा फैनानै प्रमद बर' सारा फैनानै जोंनि डिसि अफिसाव जोंखौनो लानानै रायलायदोंमोन बेबायदिनो जाहाथे रायलायफिननानै बे दा सरकारनि मानसिफोरखौ गोख्रैनो मावनानै जोङो टाइटेल सार्टिफिकेटखौ होहोयो बिनि थाखाय आङो आंनि रायजोनि जानानै सनितपुरबासि एबा जोंनि बे सारिदुवार ट्राइबेल बेल एन्ड ब्लक 33 बिगासनि गेजेराव थानाय बर'फोरनि मोनथायखौ जाहाथे मोनफुंनायाव हेफाजाब होगोन आरो निश्चय होखागोन आं बेखौ मिजिंथिनानै आंनि बे जिथुनिखि दुखुजों फोरमायनाय बाथ्राखौ जाहाथे प्रमद बर' चिफ सारा गोसोआव लानानै खामानिखौ मावलांगोन निश्चय खारन सारा मावगासिनो दङबो दा आरो जोङो बेखौनो खावलायनाय थाबाय।